हेल' गाइस नोंथांमोनाथ' माने दिनैनि भिडिअखौ टाइटेल आरो थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो मिन्थिखाबाय जानांगौ आरोना माने बर'निनो मुंदांखा एक्टर होनजायो आरोना माने कमेडि सर्ट कमेडि भिडिअ माने मिउजिक भिडिअ बानायो आरोना माने दा माने बियो हमजादों आरोना माने मिथुराज बर' आरोना माने बयबोथ' मिन्थिखायो माने सर्ट भिडिअ एलबाम बानायो होननानै बेखौ माने दा माने बे बुनाय भिडिअखौथ' माने बयबो नुखादों बेखायनो बे भिडिअखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै बे भिडिअखौ लाबोदों आरोना फारसेनिफ्राय नायबासो मिन्थिगोन आरोना माने मा खारननि थाखाय माने बुजादों बे माने मिथुराज बर' आदाया माने इउटुबार माने एक्टर होनजायो आरोना माने इउटुबार होननाय एक्टरानो होनजायो आरोना माने गोबां बिनि मिउजिक भिडिअ गोबां ओंखारबाय मिउजिक भिडिअखौ नायहैनो गोसोबा इउटुबाव नायहैनो हागोन आरोना बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नै दा लोगोफोर बयबोथ' नुखादों बे भिडिअखौ माने मिथुराज बर' एक्टरा माने भाइराल जादों आरोना नै बे भिडिअखौ नाय Oi, nusir mam bem bem ha? Mamung, numpani munga mamung. Nei. दाथ' लोगोफोर फाइनालि माने भिडिअखौ नायनानै नुखाबाय माने आदा मिथुराज बर' माने एक्टर होनजायो आरोना माने बे मोनसे भिडिअ बानायबाय दंलै बियो माने भाइराल जायाखै आरोना आरो बे बुजानाय भिडिअ बे बुनाय भिडिअआ माने मोनसे भिडिअ फैगासिनो दं आरोना माने बे आदानि इउटुब चेनेलाव गोबाङानो माने बे भिडिअखौ नुनानै साननो हागौ जे माने बे आदाया बदनाम जानानै बेफोरबायदि हमनानै बुजादों साननो हागौ आरोना माने बियो माने बदनाम खालामाखै दै बदनाम जायाखैबो माने बियो माने मोनसे मिउजिक भिडिअ लाबोबाय दं आरोना माने इउटुब चेनेलाव आरो बे आदा मिथुराज बर'खौ सोर मोजां मोनो आरो बिनि भिडिअखौ सोर नायो कमेन्ट खालाम आरोना आं माने कमेन्ट बक्सआ अपेन जाना दंखायो माने कमेन्ट खालाम आरोना सोर माने बे आदा मिथुराज बर'खौ मोजां मोनो कमेन्ट खालामनो दाबाव आरोना स' लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर आरो सोरबाफोर जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो आरोना बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोननो थाखाय नेनानै थाबानो जाबाय बाय बाय खुलुमबाय रायजोफोर बयनावबो निमाहा बियो जाहाथे आङो बे भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि राव बुंफ्लाङो आङो दायो जोबोद दुखुआव दङ आरोना आङो बे बुहुमाव थांनानै थानो मोन्थायानो गैया नामा आं हारसिङै आङो गसंनो थाखाय आंहा जेबो मोन्थायानो गैया नामा जे आंखौ मोनसे खामानिया साक्सेस जानो थांबा जानायाव फैयोबा जे सासे मानसिया आंखौ हिंसा जानानै बेफोरबायदि बरबाद खालामो आंहा बे संसाराव माने आं गथ' गथाय लानानै आंनि आथिङावनो गसंनानै आङो संसार जानो आंहा मोन्थायानो गैया नामा जेन'बा नोंसोर आंखौ बिदि खालामदो आं बुंदों जा आंनि पेजआवहाय आंखौ कपिराइट स्ट्राइक हरदों सानखां बसुमतारी नों आंखौ मा सानखो आं नोंनि मा खहा खालामखो जेनेबा आं नोंखौहाय मा बुंबावनो आरो आं नोंथ' मोनथिखायोना आं दा मा लेभेलनि मानसि आंनाव मा दं आं मा बायदि थासारिजों आं थांनानै थादों गथ' गथाय खांदों आङो मा थासारिजों आं दिनै बिसिम सफैदों जेन'बा नों आंखौ मानो हिंसा जाखो आंखौ आंनि बयबो आंखौ अननाय होनाय आंखौ बयबो सापर्ट होनाय दिनै आंखौ नों मानो दान्दिसेयावनो बिदि सेनानै लांखो आं नोंनि मा खहा खालामदों आंथ' नोंनि भिडिअ खावनानै होआखैना जे आंखौ नों बिदि आंनि निजा भिडिअआवनो बिदि कपिराइट स्ट्राइक हरनो दिनै आङो बेसेबांबा दुखु जारलानि गेजेरजों आङो बे लामासिम सफैदों सोरजोंबा रायजानाय सोरजोंबा मुगैजानाय सोरजोंबा नासयजानाय सोरजोंबा बायदिसिना होनजानाय नोंथांमोनाथ' नुबोजोबखादोंना नोंबोथ' नुबोजोबखादोंना आं दिनै बेसिम माबायदि सफैदों दिनै नों आंखौ मा नुनानै माखौ नुनानै बेबायदि आंखौ बिदि अननाय खालामहरखो आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा दिनै आङो सोरजोंबा गाज्रि मोजां होनजानाय सोरजोंबा नासयजानानै आङो दिनै बे लामासिम सहैदों दिनै आंखौ लास्ट बाराव गासै रायजो राजाफोरा आंखौ अनसायदों गासै रायजो राजाया आंनो अननाय होदों दिनैहाय आं बे अननायखौ नुनानै रायजो राजाफोरनि सापर्टखौ नुनानै नों आंखौ मानो दान्दिसेयावनो नों आंनिफ्राय मानो सेनानै लांजोबखो मानो नों आंखौ गासिखौबो बरबाद खालामखो आं रावजोंबो अनजानो मोना नामा आं रावनिबो अननाय मोना नामा जेनेबा नोंनिबा आं नोंनि मा खहा खालामदों जेनेबा
जिखुनु जाया आगै जायोना आदा जायो सानखां बसुमतारी नों दानो आंनि माबा स्ट्राइक कभारेज स्ट्राइकखौ आंनि पेजनिफ्राय बोखारनानै हो अननानैहाय आं नोंखौ आखाइ फारनैजोंहाय खबजोबनानै बुङो नोंनो आं मा नांगौ हरगोन नोंनो फैसा नांगौ ना मा नांगौ हरगोन आं नोंखौ गावजों गाव होननानै सम होदों आं मानि थाखाय दिनै भिडिअ खालामनानै रायजो राजाफोरनो खोन्थायाखैमोन मानो होनोबा आङो नोंखौ एक्सन लानो सानबायमोन दिनै आङो थान्दा गोसोजों आङो साननानै नायबाय दिनैहाय मानि गावजों गाव बर'जों बर' आं बिदि अननाय खालामद्रायालासे मानि आङो होजोबनानै आङो बेखौ बुंहरसै जे बे गावनिनो मानसि साननानै गावनिनो बर'जों बर' साननानै जे आंखौ निमाहा होगोन खोमा साननानै आङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों गासै खोथाखौनो रायजो राजाफोरनो खोन्थाजोब्बाय गासै खोथाखौनो नोंबो मोनथिहैथों होननानै आं खिन्थाबाय जाहाथे नोङो दिनैनो दानो आंखौ बुजिनानै आंनि लाइफनि फारसे आंखौ बुजिनानै नोङो स्ट्राइकखौ बोखारनानै होयो बिदि होननानै आङो जेबो एक्सन लायालासे आं नों बे भिडिअनि गेजेरजों आङो खोन्थाहरनाय जाबाय आङो नोंखौ दिनै बारे बार बुङो गुरैयै बुङो अननानै स्ट्राइकखौ बोखारनानै हो आं नोंनो मा नांगौ हरगोन नों आंखौ बुंहरबानो जाबाय मानो होनोबा आङो गासै रायजो राजाफोरनि अननायजों सापर्टजों आंनि थांनानै थानायाव आंनि फिसा फिसौखौ लेखा फोरोंनाय जाहोनाय लोंहोनायाव बे ओरैबायदि हेल्प मोनदों आरोना मानो होनबा आंनि फिसाया खस्थ' मावो गोजानाव थानानै बिसि फिसाजों थाफानो मोना मानो मोना गावनि गथ'जों थाफानो मोना बेफोराव आङो माने आंनि हौवाखौ आङो हेल्प होनो हादों रायजो राजाफोरनि अनसायनायजोंहाय नों मानो बेखौ दान्दिसेयावनो आंखौ बिदि खालामखो आंथ' नोंनि जेबो खहा खालामाखैना अननानै बोखारनानै हो स्ट्राइकखौहाय आं गले गले बुङो नोंनो आं मा नांगौ हरगोन आरोना नों आंखौ फल' खालाम आं हरगोन नोंनो आं मा नांगौ हरगोन आं कन्टेक्ट खालामनो हागोन आं रावनिबो सिगाङाव जेबो बुङा खिन्थाया आं नोंखौ निमाहा होगोन आं नोंनो मा नांगौ हरजोबगोन आङो जेबो खालामाबो नोंखौ आरो जेनेबा नों आं नोंनो सप्तासे सम होदों बे सप्तासेयाव नों आंखौ जेबो कन्टेक्ट खालामा जेबो नों आंनो मेसेज हरालाबा नों आंखौ स्ट्राइकबो बोखाराबा आं नोंखौ एक्सन लानाय जागोन आं मानि निमाहा होआ आं एक्सन लागोन जे आंनि इसिबांबो खस्थ'जों आङो एथ' मोनसे फेसबुक पेज खुलिनानै बिदि रायजो राजानि आङो अनसायनाय मोनबोदों दिनै मोनफैदों आङो नों आंखौ दान्दिसेयावनो बिदि बोखारनानै बिदि माबानानै फरवार्ड खालामनानै होनो हाया आं नोंखौहाय एक्सन लानाय जागोन अननानै नोङो भिडिअखौ नुदोंबा स्ट्राइकखौ बोखारनानै हो आरो आंखौ कन्टेक्ट खालाम आंनो मेसेज खालाम आङो रावनोबो जेबो बुङा आङो नोंखौ निमाहा होगोन आरोना ओमफ्रायसो माने आंथ' नोंनि भिडिअखौ खालामाखै गावनि निजा भिडिअसो होदों ओमफ्राय आङो दा ओरैबायदि मोनसे माबायाव प्रब्लेमाव गोलैबाय आंनि दा पेजनि जिमेल गासिबो आंनाव मोननै मोनथाम जिमेल खुलिनानै माने आङो बे दानि माबाखौ जिमेलखौ रिभिउ खालामनायावहाय आं माने एसे प्रब्लेम जाबाय आङो दा रिभिउ खालामनो हायासै आंनिनो भिडिअ खामोन नालाय आङो रिभिउ खालामबानो आंना जाफिनगौमोन आरोना आं दा जिमेलाव एसे प्रब्लेम जानायखाय आं रिभिउ खालामनो हायासै आरोना रायजोफोर दा आङो बे फंबाय बा आदा जायो बेखौ मोनफिनोबा बे बोखारनानै होयोबा आं दानो फेसबुकनिफ्राय आर्निं खालामफिननो हागोन दा बेखौ मोनाबा आरो बे आंखौ बोखारनानै होआबा आङो मास मोननै मोनथाम बा मोनसे बे मास बेखौ आङो नेनांगोन आरोना गोजौनिफ्राय रिभिउ अपसन हरागौमानि आङो रिभिउ खालामनो हाला बे फंबाया खुलिनानै हराबा फंबाय जायोना बिदा जायो आरो बे मानसिखौ मोनागौमानि आङो बे पेजनिफ्राय जेबो हाला आरोना रायजोफोर अननानैहाय ओमफ्राय आङो बेखौनो गुरैयै बुङो अननानै बुजिनांगोन आगै बा दा सानखां बसुमतारिया ओमफ्राय आङो बुंखादों जुदि सप्तासेनि गेजेरावहाय बोखाराबा आङो एक्सन लानोसै आङो नेबाय थाला आरो आंखौबो अनाबा आं मानो अननो आं अना आरोना आं एक्सन लागोन आङो बेखौ बुंहरनाय जाबाय